Hello guys, आंनि बे टट' फाग्ला YouTube चेनेलाव आरो खुलुमहरनाय थाबावबाय। नै आबैमोननाव फैदों आङो, नायलांदो। न'निखौ खायफा खायफा फाननानै जावो मानसि बे मानसि। फिथाइयालाय बिराद बरहा दङ। रायलायदो आबै। ओमफ्राय नों रायलायदोब्रा बेलाय। सोरब्लाब्ला जोंखौसो लानाया सोर जाखो आंखौ सिनाय दङ। आंनाव फिसौ होनदोब्रा। आंथ' फिसौ जायो। जोंनि आबै बियो बुरैथारबायनो। बोसोरसो जोरबाय दा 100 बोसोर आबै 100 बोसोर जाबाय। 100 बोसोर माथाय आं मिथिलाहाय दावखोनिफ्राय दावखोदोंनो 100 बोसोरनि बारबावबायसोगोन होनबालाय। ओरैनो फैसासो होनाय। फाननायालाय फानखागोन बिसोर जाग्रा गैया मा गैया। खेबबायसो नामा लांखौलाय। नै दायो जों फैलायबाय। माबा जादोंमोन मा गामिनो बावरागुरि गामियावहाय नै फैलायबाय जों नै हारसानि फुख्रि सारि सारि गय सारि सारि नारें बिफां नै बिराद बरिया समायना थार नाया बोसोरब्रै बोसोरबानि दंनो नायलाय केमेरा होलायलाय बैग्रि लायखांबावबाय जों नै लायनानै दायो फैनानै जोङो राजा दाब्रि मैस्थानसो मोनबाय नै थालिर बागानखौ खेबदां नै खाथियाव थाङालै नै हाखर दङ राजा मैस्थानसो मोनबाय नै बिसि बरिया बिबारा नै बिलो हाखर हाखराव बेरग्रा नै बारग्रा बिबार बिसोर दं खाथियाव नै फैयै फैयै फैनानै जोंनि गामि मोनबाय नै जों दायो बास स्टेन्ड मोनफैबाय गामियाव मोनथारसै जा गोजान गिदिंना फैबाय जोङो बावरागुरि काजिगाव ओमफ्राय मैस्थानसो दायो नै जों लागै बास स्टेन्ड मोनफैबाय फुल बागान एसेयावनोसै लोगोफोर दोनथ'नाय जाबाय बे बिबारखौ लाफाबावनो आं एसेबाव दोनथ'नाय जाबाय।